खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। थांनाय 3 अक्ट'बर सानखालि उदालगुरि जिल्लानि अंगनाबादि मावफारियाफोरा उदालगुरि अंगनाबादिनि गाहाय मावखुलियाव गावसोरनि माखासे जेंनाफोरखौ लानानैनो गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। थिग बेबायदियैनो थांनाय मैयानि सानावबो बरपेटा रडनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय ज्यतिनगर गवर्धना ICDS प्रजेक्टनि मावख'आव अंगनाबादि मावफारियाफोरा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बिथांमोना बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै 3 घन्टा BTC सोरखारनि फारसे खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बिथांमोननि गुबै दाबिफोरानो जादों बिथांमोनखौ रेगुलार सोरखारि मावथि हिसाबै गनायथि होनाय आरो 6,000 रां बेथननि सोलाय 21,000 रां बेथन होनांगौ। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला 6,000 रांजों न'खर दैदेननायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। गुबुन फारसेथिं सानफा एफा मुवा बेसादनि बांनायाव 6,000 राङा जेबो खामानियाव थोस्लाबा जेरैथिंबो जेंनाफोरजों जुजिनो गोनां जायो होनना दुखुजों फोरमायो। लोगोसे BTC सोरखारा बिथांमोनखौ रायज्लायनो थाङोब्ला गाबोन होगोन, बे बारनिफ्राय जासिगोन होननानै थगायबाय थायो आरो मोनसे ललिपप दिन्थिबायल' थायो होननानैबो बुंदों। बेखायनो BTC सोरखारखौ थाबैनो बिसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो थाखाय गुरैयै खावलायहरो आरो जुदि बिथांमोननि दाबिखौ सोरखारा गनायनानै लायाब्ला फैगौ समाव गोख्रों सोमावसारबाय थागोन होननानैबो बुंदों। भारत हादरनि मोनसे रायजोनिनो सिक्किमाव दुखुनांथावना जाथाय जादों। मैया फुंबिलिनि 1:30 रिंगायाव हरखाबै बोथोर गाज्रि जानायनि जाहोनाव सिक्किमनि निस्टा दैमानि बान्दोआ बायनानै गासै सा 23 जन भारतारि रौनिया हानजाया दैमानि दाहारजों बुखारनानै लांजायो आरो दासिम बिथांमोनखौ नागिरनानै मोननो हायाखै आरो लोगोसे 3 सुबुंफोरखौबो थैबाय होननानै मिन्थिनो मोन्दों। बिसोर 3 सुबुंनि गोथै देहाखौ मोननो हादों नाथाय बिसोरखौ सिनायथिनो हायाखै। गोमानाय सा 23 भारतारि रौनिया हानजाखौ NDRF आरो SDRF हानजाया नागिरगासिनो दं। लोगोसे खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला मैया हरनि समाव हरखाबै गोसा अखा हानायनि जाहोनाव निस्टा दैमायाव दैमानि दैया गोबां बारिदोंमोन आरो बेनि थाखायनो सांथां मुंनि बान्दोखौ हगारना होनो गोनां जादोंमोन। बे बान्दोखौ हगारनाय लोगो लोगोनो निस्टा दैमायाव दैया हरखाबै बारिनानै 20 फुटसो गोजौ जानानै बान्दोआ बायनानै सा 23 रौनिया हानजाखौ बुखारनानै लांदों आरो भारतारि रौनिया हानजानि गं 41 गारिखौबो दैनि दाहारा बुखारनानै लाङो। मख'नो गोनांदि बे दैबाना जानायनि थाखायनो सिक्किम रायजोनि 4 जिल्लायाव मैयानिफ्राय सानब्रै गासैबो फरायसालिफोरखौ बन्द' खालामनो बिथोन होनाय जाबाय। आसामनि दाब दाब ओनसोलफोराव उन्दै बैसोआव जुलि खालामनाय फिसायफोरखौ आसाम पुलिस बिफाना हमग्लुंनाय खामानिया सोलिगासिनो दं। बेबायदिनो बिटिआर हालामावबो उन्दै बैसोआव जुलि खालामनाय सा 125 जन फिसायफोरखौ आयेन बेरेखा उन्दै गथ'खौ जुलि खालामनायनि दायाव हमनाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानिफ्राय सा 5, तामुलपुर जिल्लानिफ्राय सा 7, क'क्राझार जिल्लानिफ्राय सा 24, चिरां जिल्लानिफ्राय सा 10, बङाइगावनिफ्राय सा 40 आरो बाक्सा जिल्लानिफ्राय सा 33 जन सुबुंफोरखौ आसाम पुलिस बिफाना हमदों होननानै मिन्थिनो मोन्दों। बेबादिनो आसामनि दाब दाब ओनसोलनिफ्राय गासै सा 1039 जन सुबुंखौ उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव हमनो हादों होननानै मिन्थिनो मोन्दों। आसाम पुलिस बिफाना खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला रायजोआव गासैबो आयेन बेरेखा जुलि खालामनाय फिसायफोरखौ लासैनो हमलांबाय थागोन होननानै फोरमायदों। 4 दानसो बारलांबाय नाथाय दिनैसिमबो एसआइ जुनमुनि राभानि थार नायबिजिरनाया जोबनानै थाङाखै। फिन खेबसेबाव एसआइ जुनमुनि राभा थैनाय जायगायाव सिबिआइनि मोनसे दोलोआ जख्लाबन्दायाव नुजाथिफैदों। सिबिआइनि मोनसे हानजाया जख्लाबन्दा पुलिस बिफान आरो कलियाबर पुलिस बिफाननि मददाव नायबिजिरनाय हाबाफारिखौ मावफुङो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला जुनमुनि राभाया जाब्रबथायजों थैनाय बादि जाथायखौ
नायबिजिरफिननो थाखाय जाब्रबथाय जानाय जायगायाव गंसे ट्राक आरो गंसे फिसा साखा खबब्रै गारि लाबोनाय जायो आरो जाब्रबथाय जानाय बायदि नायबिजिरो होनना मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि एसआइ जन्मुनि राभाखौ गोबां आफाद आरो रायजोफोरा बुथारदों होननानै दाबि खालामनाय लेखायै रायजो सोरखारा थैनायनि गुबै जाहोनखौ मिन्थिनो सिबिआइनो नायबिजिरनो थाखाय होनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो सिबिआइ हान्जायाबो थार नायबिजिरनायखौ मावफुंनो हायाखै। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव बिथां प्रमद बर'नि गोख्रों खेंफोरथि। थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ गोबां माखासे बाथ्राफोर बुंबोबाय थानायखौ खौरां बिजोङाव नुबोबाय थानो मोन्दोंमोन। दा बेनिनो फिनजाथाय महरै बिथां प्रमद बर'आ बुङो दि हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुननि सायाव गोबां नंखाय बाथ्रा बुंबोनानै 17 बोसोरखौ बारहोलांबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुनखौ सोंखारिनाय, गुबुनखौ गाग्लोबनाय बेफोरबादि राजखान्थि गेलेबोनाय नुबोगासिनो दं। हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि हालामनि सोलोंथाइ जौगानाय आरो रायजोफोरनि मोजां खामानि मावनायनि खोथाखौसो साननो नांगौ, नाथाय बिथाङा गावनि स्वार्थखौल' साननानै राजखान्थि खालामो होनना गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे बिथां प्रमद बर'आ बुंबावो दि साननैसोनि उनाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखारनि दखाना बन्द जानाया 100% रोखा जाबाय। हाग्रामा महिलारिखौ फैगौ समाव रायजोफोरा लासैयैनो बावगारलांसिगोन बायदि बायदि बुंनानै सोंखारियो बिथाङा। जोंनि भारत हादरनिनो नसुंसे हादोर नेपाल हादोरनिफ्राय दुखुनांथावना खौरां। थांनाय 3 अक्ट'बर सानखालि नेपाल हादोराव बेलासिनि समाव 6.2 मेगनिटिउडनि खेबब्रै गोसा बांग्रि फैदोंमोन। बे बांग्रिजों नेपाल हादोरनि गासै सा 17 सुबुङा गोब्राब जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। लोगोसे गोबां बिल्डिंफोराबो गोग्लैनानै बायफ्लेनायखौबो नुनो मोन्दों। बेफोर जोखोम जानाय सा 17 जन सुबुंफोरनि मादाव सा 11आ आइजो आरो सा 6आ हौवा मानसि। दा बिसोर गासैखौबो मोजां फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। मख'नो गोनांदि बेनि सिगां नेपाल हादोराव 2015 मायथाइयाव गोसा बांग्रि फैनानै गासै 9,000 सुबुंफोरनि जिउ खहा खालामदोंमोन, जायखौ दिनैसिमबो बावनो हायाखै नेपाल हादोरनि सुबुंफोरा। थारैनो रायजोनि सिङाव जाख्ल'नाय सोरखारारि मावथियाफोरा जोबनानै थांला नामा? सासेनि उनाव सासे सानफ्रोमबो सोरखारि मावथियाफोरा दा साननैसो आसाम सोरखारनि सिएम भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन ब्युर'जों हमजानाय खौरांफोरखौ नुबोबाय थादों। मैयासो सासे पुलिस अफिसारा 10,000 रां घुस लानायनि दायाव हमजानायखौबो नुनो मोन्दोंमोन। थिग बेबादिनो आरोबाव सासे सोरखारि मावथिया आखाइ दिखांलायनांबाय। आसाम सोरखारनि एन्टि कारापसन ब्युर'आ थांनाय मैयानि सानाव नलबारि जिल्लानि पिएचइ बिफाननि जुनियर एसिस्टेन्ट जुनु कलिताखौ सासे कन्ट्राक्टरनि लाइसेन्स बानायनायनि मुङाव रां लाबाय थानाय समावनो हमनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला जुनु कलितानि हेंथा सिगांनिफ्रायनो गोबां रां जाख्ल'नायनि अजद दंखायोमोन होननानै मिन्थिनो मोन्दों। दा बिथांखौ सोंनाय फिननाय लानो थाखाय गुवाहाटीसिम दैथायहरनाय जाबाय होननानै मिन्थिनो मोननाय जादों। आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाइआ थांनाय सानसेनि सिगां एसियान खेलानि आइजोफोरनि 75 केजि खथानि बक्सिं खेलायाव थाइलेन्डनि बक्सारखौ 5-0 स्क'रआव फेजेननो हानानै फाइनालसिम सौहैनो हादोंमोन। नाथाय मैया फाइनाल खेलायाव चाइना हादोरनि ली जियांगजों बिथाङा 5-0 स्क'रआव जेननानै रुफानि मेडेल मोननो हादों। मख'नो गोनांदि दासिम भारत हादरा गासै 81 मेडेलफोर देरहानो हाबाय। बिनिनो गं 18 सनानि मेडेल, गं 31 रुफानि मेडेल आरो गं 32 ब्रन्ज मेडेल मोननो हादों। मेडेल मोननायनि फारिलाइयाव भारत हादरा दिनैसिमबो 4थि फारिलाइयाव दं आरो चाइना हादरानो गासै 314 मेडेलजों 1थि फारिलाइयाव आवग्रिनानै लानो हादों। बर' हारिनि थाखाय आरोबाव गोजोनथाव रादाब। उदालगुरि जिल्लानि खोला गेजेर कुसि गामिनि सासे बर' फिसा बिदांस्रि बर'आ आसामनि आन्डार-17 आइजो फुटबल हानजायाव सायख'जानो हाबाय आरो मैयानि सानाव आसामनि आन्डार-17 फुटबल हानजाजों लोगोसे जयपुर फारसे खेला गेलेनो आवगायलाङो होनना मिन्थिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिदांस्रि बर'आ गाबख्राव बर'नि फिसाजो आरो बिथाङा फैगौ 7 अक्ट'बर सानखालिनिफ्राय जयपुराव जानो गोनां नेशनेल फुटबल कम्पिटिशनाव बाहागो लागोन होननानै मिन्थिनो मोन्दों। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।